Krakshalo bobagrani dagi mungbai chorilam blok ni bising khopjak Dariathal kamini nukung Chukya rokno mairum bakjaka YTF ni bwkhaktwi o pandao thangwi manjak phaika YTF ni Adongrok tei borok sai khana rakha joto nukung Chukya tongmani choitro talni tangwi twijmaya samung kwrwi jorao mohai kheno Chubachu thangnai hwnwi video report Chumui TV जों तिब्रमथानि तरफ থেকে महाराष्ट्रनि दागि मुंबाइ जों किति मिसा जेमानसाक जों माइरं कितिसा सयाबिन दै सम जुबाना न खालामनाय लाना Prano belakang hambai karan celai basuk tini oro logirman bagai keseng tini oro kaisok pelemeno jaga angka Dariathal kami hinjago sini 19 nong amtuli kulagati keseng saimano tabuk to belai coitro mas tai bufang rok bebang no belai rok satung ni kam rok kerui abuni bagai seng bises klai sini jeng to diprasai belai joto no kerui hepen jeng zaman sak buba gerani je dagi mungbai omo hai klai lainai sini oro YTF ni joto Adongrok kaisok poi jaga kisi misa seng ini mairung rok bag lainai hini seng tini hailja angka emne seng কয়েকটা পরিবার जों बाबु बाखा ओमफ्राय जों बसकांगतेबो बागै थांनाय गाबोन बागै तिनि अर हाइजाक लगिरनाय जत सिनि YTF रंनो बां हामबाय गाबोन आं बसकांगो तेबो जों मानखांगा जों सुबालाय ना सखायो गासुक साइनो इको चिनो फाइमानजाक फाइजाक सिनि YTF सिनि सेक्रेटारि सेन्ट्रेलनि सिनि बिश्वजित देबरमा ताय अर सिनि सरिलाम ब्लक नि YTF राधा सरन ते जत र सिनि इको टाउन कमिटि नि सिनि बरंगनां सिनि आइजाक सुकेन जतनो जोंरो साकथारि सामख्लाय तंलाय जों सिनि YTF बुबाग्रान दागि मुंबाय जों तेब सामं काहाम खलाय न वानसुगै आनि जे तिगुन सातिनि दिबुजारन कक सामनि आं अर न पाइरेट नरतिनि आमचा यो कासाय तामनि बागै लुकुरंनो माइरं माखा माइरंनो बागनानि नांकाबो किसा साखिनारि अ जों तिनि चयलाम कन्स्टिट्युएन्सि नि आन्डाराव YTF दिब्रमथा महाराष्ट्रनि दागि मुंबाय जों बंनो किसा मिसा जों जे मानसाक सिनि साक थारिनाय पारा सिनि जे 10टा विलेज काउन्सिल दंगो सिनि चयलाम कन्स्टिट्युएन्सि आन्डाराव जों किसा मिसा माइरं किसा सम दै सयाबिन बंनो किसा मिसा जों फाइ बागपाइका महाराष्ट्रनि दागि मुंबाय कयजना बरक रंनो आमचायो थांबा खामाखा जों 10टा विलेज काउन्सिलनि बिसिंगो जों पताव 5टा के आबोत रोगनानै ओंखाय जों अलो तेबो फाइनि सालो तेबो ग्रोसारिस रक जों तेबो जुरि तखाय तंनाय बरबाय पाब्लिक रबाय जों यांनि पारानि बरक आमचाइनि बरक रबाय गामिनि बरक बाय जों गदालि तंनाय माबा हायकेनो ओंखाय नेक्स्ट सिनि ओंखाय सिनि हेल्थ केम्प रक जों खलायनाय बोसां सालो आबा हायकेनो जों जुबासु नांनायखौ जों याक बाय याक जों साक थारिनाय सामुखाय थांजाखाय थांजान मारियो जों सामुं तां तंलायनाय तिनि जे बागजागाय दङ बिसिनि मुंखा तामा अबंखाय दारियाथल विलेज काउन्सिलनि आन्डाराव खलायो आरो जों कयेकटा परिबार जारा चुगिया जे नांसुगुइ तंनाय बरंनो जों फाइ किसा मिसा जे मानसा जों किसा मिसा सिनि साकथारिनि जों फाइ सुबालाय साबरक फाइमान जागा नं तिनि ग्रुप आंखाय टाउन सिटी कमिटिनि सेक्रेटारि आइजाक देबरमा गानि लगी तंगो बिनबुंखा सुकेन्दु ओंखाय बंखा यांचिनि सयलाम कन्स्टिट्युएन्सिनि बिश्वजित ओंखाय जेनेरेल सेक्रेटारि ब ओंखाय दारा उद्राय देबरमा ओंखाय YTF प्रेसिडेन्ट यांगो राजा चरण देबरमा तेबो तंगो सिनि yang जारा लोकल लिडार्स रक दिब्रमथानि सामुं साकथारिनि सामुं माने तांगि तंलायो महाराष्ट्रनि दागि मुंबाय दिब्रमथा आबाहाय